पृथ्वीराज नारायण देव मेसा बबे ग्रहनिफ्राय फैनाय बे मोनसे गिदिर सोंथि नंगौ पृथ्वीराज नारायण देव मेसा बबे ग्रहनिफ्राय फैनाय रनजित बसुमतारीखौ सिनाया पृथ्वीराज नारायण देव मेसा सोर पृथ्वीराज नारायण देव मेसा रनजित बसुमतारीखौ सिनायाब्ला जानो हागौ बिथाङा बबेबा मोनसे ग्रहनिफ्राय फैनाय नामा ना बिथाङा बांलादेशी नामा बे गोख्रों सोंथि सोंदों बीटीसीनि रायजो राजाफोरा रनजित बसुमतारीखौ सिनायै रावबो गैया बीटीसीनि रायजो राजाफोरा सिनायजोबो बिथांखौ नाथाय पृथ्वीराज नारायण देव मेसा सिनायाब्ला बिथाङा सोर बे गोख्रों बाथ्रा बुंदों बारग' एनडीबीफोरा आरो बुंबावदों सोर बर' मानसिया बिथांखौ राजा फिसा होननानै सिनायथि होखो जों मिन्थिया बारग' एनडीबीफोरा बुंबावदों पृथ्वीराज नारायण देव मेसखौ सोर बिथांखौ राजा महरै सिनायथि होखौ जों मिन्थिया होननानै बिथांमोना सोंथि खालामदों बिथाङा राजा फिसानि ना बांलादेशी ना मंगल ग्रहनिफ्राय फैनाय जों मिन्थिया एनडीबीआ पृथ्वीराज नारायण बिथाङा नाबां जाबां बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बे गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों बारग' एनडीबीफोरा दानिया फैदो बिथांमोना मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै नोंथांमोननि गेजेराव लाबोदों नारायण मेस देव नामा मोजाङै मिथिया बिथांखौ सिनायनायाबो बारा गोबाव जायाखै सोरमोन बेखौबो आं मोजाङै मिथिजोबा मानाव गिदिर दानि बीटीसीनि इएम हाग्रा बिफाननि इएम रनजित सारिबा आगुनि एनडीएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि सायाव मैया गोदाव सोराव खोथा बुंलाबायनायनि सायाव आं बेखौनो एक्स एनडीबीनि जानानै गोख्रों बिथांनो फिन होनो लुगैदों दिनैहाय बिथाङा बुंदों हु इज फेरेंगा माने हु इज रनजित बसुमतारी होननानै बुंदों दा बिथाङा रनजित बसुमतारीखौ सिनायाबा जानो हागौ बिथाङा बबेबा मोनसे ग्रहनिफ्राय फैनायसो नामा ना बिथाङा बांलादेशीसो खोमा बेखायनो रनजित बसुमतारीखौ सिनाया दा रनजित बसुमतारीया सोर गासै जोंनि बीटीसीनि हालामाव जोंनि गासै बीटीसीनि रायजो राजाफोरा बिथांखौ सिनायै रावबो गैया बुंनांगौ गैया हु इज बिआर फेरेंगा आरो व्हाट इज द कन्ट्रिबिउसन अफ बिआर फेरेंगा बिथांनि बिहोमाया मा बर' जाथिनि थाखाय बेखौ रावबो मिथियै गैया आरो बुंनांगौनि गोनांथि गैया नाथाय मैयासो दाख्लैसो बबेनिफ्रायबा सोर बर' सासेया बिथांखौ सिनायथि होखो मिथिया माबा राजा फिसानो सोरनिबा राजानि बंस'नो होनलाबायनानै बिथांखौ सिनायथि होदों नाथाय जों रावबो एक्स एनडीबीफोरा बिथांखौ मिथिया बिथाङा राजा फिसा ना राजा गिदिर ना बांलादेशी ना बबेबा मंगल ग्रहनिफ्राय फैनाय बिथाङा बिआर फेरेंगाखौ मिथियानो बिथाङा बिआर फेरेंगाया जाहैबाय बर' जाथिनि एक्स एनडीएफबिनि जानानै बर' जाथिनि जानानै गोबां बिथाङा बिहोमा होबोनाय दुखु खस्थ' सहायनानै जाथिनि थाखाय नांबोनाय आरो बिथाङा जुदि सिनायाबा आरो जों मालाबा बिथांनो मोजां सिनायहोगोन बेखौ जोंनि आयेन बायदियै जोंनि एक्स एनडीएफबिनि आयेन बायदियै एनडीबीफोरनि आयेन बायदियै जों माब्लाबा बिथांखौ सिनायहोगोन बिथाङा बेखौ मोजाङै मिथिना लानाया गाहाम आं बेखौ बुंगोन आरो मोनसे आं खोथाखौ सानबावदों बिथाङा जुदि अपेन चेलेन्ज खालामलायनो हानायब्ला बिथाङा बबेबा मोनसे आर्मस संगठनजों बबेबा मोनसे एक्सट्रिमिस्टजों लोब्बा दं खोमा होननानै आं सानदों बेखायनो बिथाङा जुदि लोब्बा दंमारोबा जोंनि प्रसासना जोंनि गभर्नमेन्टआ बिथांखौ मा राहा लानांगौ बिथांखौ गोख्रों राहा लानाया मोजां आरो राहा लानो थाखाय जों गभर्नमेन्टखौ प्रसासनखौ जोंनि एक्स एनडीबी फारसेनिफ्राय जों गोख्रोङै बिथांखौ एक्सन लानो थाखाय जों खावलायदों आरो जों जेब्लायबो नाजाबाय थागोन आरो ट्रेनार आनट्रेनार एक्सुवेलि बिआर फेरेंगा सारा 39 बेट्सनि बियो सासे ट्रेनार आरो बियो जोंनि एक्स एनडीबीनि दैदेनगिरिमोन बियो मा होनो मिसा केदार होननानै बुंदों मा होनोमोनलाय नंखाय केदार भुवा केदार होननानै बुंदों आरो बिथाङा एक्स एनडीएफबी गुबै जों मिथिगौ आरो जोंनो दङमोन बिथाङा आंनिनो बेट्सनि मानसि बिखौ सोरबाया प्रिथिबि राज ना माबा राजा जानला मोनला बुङोबा जों बेखौ गनाया आरो बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौनो जों जेब्लायबो बिथांखौ हुखियुनि होयो आरो बि नारायण मेसआ मोनसे खोथा बुंबावदों जे बिआर फेरेंगाया बा रनजित बसुमतारीया जे दालि बायनो हायैनि माइरं बायनो हायैनिसो आफादाव थांदों होननानै बुंदों बेखौ बुंनाय माने बियो गथै जों एनडीएफबिखौनो बुंनाय जादों बियो जाय एनडीएफबिया हारिनि थाखाय जाथिनि थाखाय गिलु बालु दुखु खस्थ' सहायबोनानै दिनै बेबायदि पर्जासिम सौफैनांदों
बे दुखु खस्थ'खौ बुजियालासिनो हारिनि जेबो कन्ट्रिबिउसन गैयालासिनो बिथाङा सोरखौबा आबां जाबांनो माइरं गैयिनि दालि गैयिनि थांदों होनलाबायनाया बियो गनायथाव नङा आरो बियो जोबोद गाज्रि जादों। आं बेखौ गोख्रोङै सोंखारियो। बियो बिआर फेरेंगा सारखौ बुंनाय माने गतै एनडिएफबि बुंनाय। मारै होनोब्ला जों एनडिएफबिआ बेबायदिबा बिथां प्रिथिबि राजनि बायदिबा जों जानो गैयिनिसो माइरं दालि गैयिनिसो बहाबा साख्रि मोनैनिसो हारिखौ जाथिखौ सिबिनो थाङो नामा? नोंथांमोनहा गासिबो मिथिगोन मानो बेबायदि थाङो। आरो दुखु खस्थ' खालामहैनांगौबा बेबायदि एनडिएफबिआव दुखु खस्थ' खालामनांगौ। माइरं संख्रियालाय मा न'आव खामानि मावनानै जाबाबो मोनो। नाथाय एनडिएफबिनि खस्थ'आ आलादा रोखोम। माइरं संख्रि बानलु दालि गैयिनि जे एनडिएफबिआव थांदों बे एखेबारे गनायथाव बाथ्रा नङा। बियो जों गासै एक्स एनडिएफबिफोरखौ बुंनाय जादों आरो गासै जाथिनि नांग्रा एक्स एनडिएफबिखौ बुंनाय माने गासै बर' हारिखौ बुंनाय जादों। मालाबा बिथाङा सोरबा प्रमद बर'खौबो बखियो, मालाबा हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो बखियो, मालाबा रनजित बसुमतारी सार बिथांखौ बखिगोन। सानफ्रामबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा गाज्रि बिबुंथि होबाय थानायखौ जों नुबाय थादों। बेखायनो जों स्ट्रंलि बिथांखौ वार्निं होदों, बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था।